বিপিএল ভাই ভাই দুইটা ভাইয়ের কাম নাই না জাত না পাত না জাত না পাত না জাত না পাত ভোটার পেনশন চালু করো চলো ভোটার ধুবড়ি চলো ভোটার পেনশন চালু করো নেতার পেনশন বন্ধ করো না জাত না পাত ভোটার ভোটার এক জাত जोङो 10 अक्ट'बर जुनाइनिफ्राय स्टार्ट खालामदों दिनै फैयै फैयै 25 सान सफैबाय 25 सानाव जोङो ओरैबायदि र'डआव अनेक मानसि लोगो मोनबोबाय अनेक सुबुंखौ लोगो मोनबोबाय सुबुंखौ लोगो मोनहोनायनि लोगोसे जोंनि थांखिखौ लानानै अनेक रायजोफोरा जोंखौ साबायखर होदों दा जोंनि थांखियानो जादों भटार पेन्सन जोंनो गोनां नांथारगौ आरो बेबायदि अखण्ड भारत यात्रा जेरैबायदि भटार पेन्सना जोंनि मोन्थाय जोङो 2011 सनाव पार्लियामेन्टआव जय जानानै थादों किन्तु जोंनि हारिनि नेताफोरा जोंनि बुद्धिजीबिफोरा जोंनि गुनि गियानिफोरा जोंनि भटार रायजोफोरखौ सांग्रां जाहोआखै दिनैसिम भटार रायजोफोरा दिनैसिम मिथिना मोना गावनि मोन्थाया मा आरो जोंनि भटारफोरखौ मिथिहोनो लुगैया नेताफोरा जों जायखौ नेता बानायो दा नेताफोरनि थाखाय एभेलेबेल माबा दङ मा सिस्टेम दङ किन्तु भटारफोरनि कारणे कुनु सिस्टेम गैया बे किन्तु गोरोन्थि एमएलए एमपिनि कारणे जुदि बेबस्था थायोब्ला एमएलए एमपिनि फाउन्डारा जों भटार्सफोरा एमएलए एमपि बानायग्रा जों भटार्सफोरा फाउन्डार बे फाउन्डारनि थाखायबो एसे जोंनो बेबस्था नांगौ जिथु बेबस्थाया भारतनि संबिधाना बुंगासिनो दङ बे हिसाबै दिनै जों बिटिआर एलेकायाव जों अनेक खहा नुनो मोन्दों बिएलटि मावबोनानै दिनै जानो गुन्दै गैया गलाम मावनानै जानो गोनां जादों किन्तु 17 बोसोर बिएलटि राज सोलिलांबाय दिनैसिम बिएलटिफोरा थांना थानायनि जेबो लामा गैया साब्रै साबा रायजोफोरा साब्रै साबा नेताफोरा नेता जानो हाबाय बिनि अनगायै अनेक बिएलटिफोरनि थांना थानायनि लामा गैया दा जेनेबा दिनै अनेक एनडिबिफोराबो दिनै थांना थानायनि बेबस्था गैया गुन्दैनि बेबस्था गैया हाजिरा मुजिरा मावनायनि खामानिबो लाहार फाहारनिबो जेबो बेबस्था गैला खारन बिसोरखौ मानसि महरै लानानै बिसोरखौ अमा बायदि बेबहार खालामबाय बिसोरखौ माने डिजिगनेट केम्पआव लांनानै माखासे जाहोबाय सरकारा जाहोनानै बिसोरनि खामानि मावनायनि कुनु केपासिटि गैया जालांबाय दा जोंनि बिटिआरनि सरकार जे इउपिपिएल सरकारानो जा बिपिएफ सरकारानो जा किन्तु समाजखौ मोजां जानायनि सान्ति जानायनि बे सिस्टेमखौ बिथांमोना लुगैया बेनि कारणे भटार्स पार्टी इन्टारनेसनेला साफ्रोमबो भटार्सफोरनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ किन्तु जोंखौ रायजोफोरा खुथ्रु होननानै सानो दै जाम्बा जेनेखा एमए पास जाम्बा दङ बिए पास जाम्बा दङ माखासे फरायनानै जाम्बा जानाय मानसिफोरा भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनि जोंनि जिथु मोन्थाय रांखान्थि उदांस्रि बेखौ जोंखौ उल्था साननानै जोंखौ नेग्लेक्ट खालामो बेखौ जोङो गुरै खावलायो जे नोंथांमोननि समाज बा नोंथांमोननि इयुनखौ जोङो थांना थानायनि कारनेसो जों खामानि मावदों दा सुत्रुखौ रायजोफोरा सिनायना मोना कंग्रेस बिजेपिया जे रायजोनि सुत्रु बेबायदि सुइजारलेण्डखौथ' नोंथांमोना नुगासिनो दङ नङा होमबा सुइजारलेण्ड नुगासिनो दङ आरो दाखालि मैया बुधबार खालिथ' फरेस्ट डिपार्टमेन्टआव मा जादों नोंथांमोनाथ' नोंथांमोननि जुगैथ' नुगासिनो दङ बे सिस्टेमजों समाज डेभेलप जाया इनि कारणे इकुवेलिटि हिसाबै साफ्रोमबो मोन्थाय हिसाबै संबिधाननि बिजिरनानै जों नुना मोनबाय जों बेखौ मोननो हायो जों मात्र बिनो रोङाखै रायजोआ मा बिदों माइरं बिदों रायजोआ माइरं बिनायखाय माइरं होदों सरकारा दालां बिदों दालां होदों स्कुल न' बिदों स्कुल होदों ब्रिज बिदों ब्रिज होदों रायजोआ जे कुनु दिन थाखानि उदांस्रिखौ बियाखै किन्तु जों भटार्स पार्टिया रांखान्थिनि उदांस्रि बिनायनि थाखाय दिनै अरुण'दयनि सृष्टि जाबाय अरुण'दयआ जोनोम मुवानिफ्राय जाखो भटार्स पार्टिया फैसा नागिरनायखायसो थाखा नागिरनायखायसो जेनेबा किसान सन्मान निधिया मुनिफ्राय जन्म जाखो जों भटार्स पार्टिया थाखा बिसोरनायनि थाखायसो दिनै सनिया गान्धी 2011 सनाव पार्लियामेन्टआव सनिया गान्धीया अध्यक्षामोन
बिथाङा जुदि सिगनेचर खालामनो थाखाय उपराष्ट्रपति हामिद आनसारिखौ जुदि थोनोनायमोनब्ला दिनै जों आन्दलन खालामनो गोनां जानाय नङामोन खिन्थु सनिया गान्धीया घर खुथ्रु कंग्रेसा डेट मिन्स कंग्रेसा भटारशिप हिसाबै जिथु नागिरनाय बे थांखियाव सनिया गान्धीया मेन खुथ्रुआनो जादों भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनि दा सनिया गान्धीया बुंदों 2500 थाखा करि होगोन हिन्जाव माहारिनो हिन्जाव माहारियाल'सो उदै दङ जोङो गैया होनबा जे हिन्जाव माहारिया जुदि मोनथाय दङब्ला जों हौवा मानसिफ्राबो मोननांगौ बे सिस्टेमजों जोङो रायजोफोरखौ डेभेलप जाहोनायनि जोङो लाहार फाहार लागासिनो दङ आरो रायजोफोरखौ जोङो गुरै खावलायो नोंथांमोननि चेनेलनि जुगिदि गासैबो भटार्सफोरा जोंनो फैनांगौ जोङो सान्ति समाज सान्तियै जाना थानाय दिनै डकाइत सिखावनि माबाया संख्याया बारायगासिनो दङ डकाइत सिखावनि संख्या बारायगासिनो दङ गाज्रि दिनै सेंग्रा सिख्ला 10 बोसोर 15 बोसोर 16 बोसोरनि सेंग्रा सिख्लाफोरा ड्राग्स लानो हमदों जोंनि हारिनो अनेक खहा जालांगासिनो दङ इयुनाव एकदम गाज्रि इयुनाव जे एकदम गाज्रि बेयाव प्रमद बर'नि कुनु एजेन्डार गैया कुनु हाग्रामानि एजेन्डार गैया बिसोरो माने मोनाबिलि जाब्ला सियाल बायदि हाग्रामाया हवा हवा होननानै प्रमद बर'खौ रायो आरो प्रमद बर'आबो हाग्रामाखौ हवा हवा रायनायनि बे पलिटिक्सजों रायजोआ डेभेलप जाया बिनि थाखाय रायजोफोरा गासैबो जोंखौ सापर्ट होनांगौ नोंथांमोननि गासैबो मोन्थाइखौ बिनानै लानांगौ बेखिनिखौनो